Jadi mojain kadang dia. Cincai tangannya ngapain aja? Saya ngapa? Hah? Dosi na mayo phim mình lại apa? Iya, 한참 내면 날게요. 어디 비야 봐, 어디 비? 만에 미친 비랑 그러네, 하? 맞아요. 렌즈비랑. 미친 자 피나 나봐. 나이 나기 듣기도 뭐 사자근 보다. 나야 짜야라. 나고도 쟁지 자야. 아유, 나슬람나 하베 베트라 마트는 그래 봐. 삼라 만라 필라베이 타리느냐? 나고도 쟁비 자이로 주 나야 베기 지지라. 니 베디 여동어. 니는 그부 사고 문다. beखायनो फैनाङा बिदि आं नोंखौ बै थिंजायसो गेलेनो खोन्थादोंमोन ना आबा बिथिंजाय मानो फैया नोङो आंनो मा जाखौमोन दिनै आबा मा जागौमोन न'आ नुस्लाबानो हाबाब बिदि फैयो आबा गेलेबाबो बेफोरबायदि दै खाथिफोराव फैनाङा आबा हो हाखर खाथि दै खाथि बेफोराव मिन्थिबाय आरो लामाफोरावबो थांलाबायनाङा ओमफ्रायथ' बिथिंजाय नायानो गिदिर दंखायो हो ओमफ्राय बियो आंखौ जागोन माथो नोंखौ जागोन बियो बेखायनो फैथारनाङा बिथिंजाय आंथ' फैखाला बिथिंजाय होनबा गैयाबाथ' बेहाय थाजाया मोजां नङा बियो बिथिंजाय मिन्थिबाय ओमफ्राय नों गियायै आंबो गियो ना आबा बेखायनो आंबो फैया दा बिथिंजाय बांद्रायो नों हारसिं हाला फैलाबायनाङा दै आंनि नायगिरि नोंथांमोननिसिमबो गुरै खावलायनाय सोरहानावबा न'खराव गथ' उन्दैफोर दङब्ला बेफोरबायदि हारसिं हाला हगारनो नाङा जेराव मेरावनो ओमफ्राय मोजाङै थाल लानांगौ लोगोफोर आरोथ' उन्दै गथ'फोराथ' बेबायदिनो जेराव मेराव थांलाबायनो नागिरो जेबो बुजिया मिन्थिया बेखायनो बिमा बिफा आरो न'खरनि गेदेर मानसिया मोजाङै नोजोर होनांगौ लोगोफोर आरो न' खाथिफोराव फुख्रिफोर थायोब्लाबो जोबोर गिनांगौ जानानै फैयो लोगोफोर माने साबधानै थानांगौ आरोना माब्लानि समाव मा जायो जेबो बुंस'नो हायाना दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो थुदोथ' बाबासना आं नों दहाय पास्ता जानो होननाया बानायदों दा नों पास्ता जासिगोन थुदो आयौ गिलु बालुनो आंनि आबासना आं फैसिनाबा मा जागौमोन दिनै दसेयावनो गथ'आ बबेथिं फैलाबायखो र' बे फुख्रिखौनो एसे दुंहोनांसिगोनहाय न' सेरावबो ना आरो गथ'आ आरो मा बिसासआव माब्लाबा समाव आरो फैफ्लांबायोबा ओरैनो नायस्लाबबायनो हाया समाव दाथ' जेन बुजायबाय दे आङो ओमफ्रायथ' जेबो बिसास गैयाना दाना मा जाथाय जागौमोन दिनै आं जुदि नायफैसनाबा नै बाबु औ नों हाथरखिमोननाव फैदों नामा बाबु औ बिसिनि न'आव फैदों माने बिसिनाव फैखादोंना नाथाय दाथ' बियो बाव थाला मानोबा मा होनबावनो बाबु दाथ' बिनि बिफायाबो बे बुहुमाव गैलाना बेखायनो हारसिं जानानै दा बहा थांखो आंबो मोजां मोनथिया बिफाया बुहुमाव गैला एथ' गिदिर घटना माला जाब्रबखोलै माब्ला जाखो बे जाथाया आदै बांद्राय गोबावबो जायाखै र' जाथाया नै दाखालिसो जादों ओमफ्राय नों जेबो मोनथिया नामा बहा थांखो बियो बेखौथ' आं मोजाङै बुंनो हानाय नंला बाबु दे थाथ'दो होमबालाय मा होनलांखोलै बियो बेबायदिलाय बोरै जानो हानांगौ मा जाखोलै आसोल माथो दिनै लोंनो बादों नामा नोंलाय मिथिया जायखिया गोसोखौनो मोजां मोनासैलै आङो मानिलै ओरैनोलै ओमफ्राय हाथरखि आं बहा थांखोबा न'आवबोथ' गैला दे होमबालाय आंहा नैलै एसे जानोसैलै बेदरखौ आंहाथ' बेड निउसआबो बिफायाबो थैबावबाय बेना दाथ' ओमफ्राय हारसिं बहाथो थांखो बेलाय ओमफ्राय आं रायलायनो बिराद मोजां मोनोमोन ना बेखायनो दिनै थांग्रोलायदोंमोन आं बेयावसो मानसिखौनो लोगोसो मोनहैबावासै लोगो मोननायाथ' गोजाननि बाथ्रा मानसियानो उरायबावबायसो बेनिफ्राय दा नागिरगोन बहा आंलाय बेखौलाय बहा नागिरगोन आं हाथरखिखौ नांफिनथारगौलै आंनो बेखौ जेरैखि जाबाबो नागिरनानै दिहुनगोन आङो आंनि जानो गोनां रानिसोना नोङो नोंखौलाय बिदि बोरै हारसिं हगारनोब्रा बेनाबोथ' आरो रावबो गैयाना आंनाबोथ' बिदिनो होनजायो दंबाबो खामानि गैया आंनिल' बिमा बिफालै साला दा ओमफ्राय हाथरखिखौसो बहा नागिरबावगोन आंलाय बहा
जाननामोनलै नों थाङामोन जेरावबो मानो थांखो बहा थांखो सोरजों थांखो नोंलाय आंनि मामियाथ' बिदि नङामोन बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय मिथिबायना आंनि एसे मोजां फिसाजोखौ नोंनि थाखायनो बियो बेबायदि जालांबाय फाल्थुनो नाथाय आं मा खालामखो दिनै बरसा आंथ' बेफोरनि बागै जेबोखौनो मिथियामोन मोजां खेल लानो हायासै नोङो फिसा सासेल'खौनो मामि लिसाखौथ' लायफिनखागोन आङो नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो नोंनि बेबायदि आखल दिन्थियोना आंथ' मा खालामखो दिनै जेबोखौनो खालामाखै माथो आङो बिमायानो बेबायदि लाय होदावबाय नालाय ना फिसाजोआबो जाखागोनथ' आंसो लाय होदों नोंनि बुंनाय बादिब्ला मा आंसो आंनि आइखौ बेबायदि खालामनो थिनदों नङाबा बोरै बिदि जाखो बे डाइरेक्टनो नायगोन आं उनाव नोंखौ दाना फिसाजोआ बिदि जाबाय आंखौसो बुंबाय आरो आंबो मा खालामनो दिनै नोंथ' बेबायदिसो बाथ्रा बुंदों जेरै आंसो बिदि जानो थिनदों आंसो जेनेबा खानो थिनदों मा खालामबावनो जाखोबा आयु दा नै गुबुन जायगायावथ' फैबाय आङो दादिनि बुंनायाव दादिजों फैफाबायथ' नाथाय ओमफ्रायो गावनि न' न'निखाय मोजांबो मोनासै गुबुननि न'आवलाय आरो बहाथो दाथ' गोदानबो जाहैबायना आङो बेखायनो एसे बांद्राय सुखुवाखै आरो नाथाय हजों गावनि न'आवबालाय बायला जिलाबाबो आफा दंनायमोनबा आं एसेबाबो मोजां मोनोमोन नाथाय आं बायदि एसे खाफाल गाज्रियालाय आरो माथोबाव आइबो गैजाला आफाबो गैजाला ना सोरबा फंबाय बिनानाव रावबोनो गैला आंहा बेखायनो फैबाय दे आङो ओमफ्राय माथो आदायाबो एसे अनोना आंखौ ओमफ्राय मादैयाबोथ' एसेबां माने बिदि नङा माथो आरोथ' आंबो उनाव उनफोराव थानो सुखुलांगोन खोमादां हजोंहायथ' आफाखौसो गोसोखांबाय थासिगौमोनदां आङो दाबो बिराद गोसोखाङो आङो आफा नों गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बिराद गोसोखाङोलै आङो ओमफ्रायथ' गोजां बोथोरबो जाबाय दाथ' आंनाव गांसेबो सुइटारबो गैयाना आं माखौ जोमनांगौ जाखो ओमफ्रायथ' गुदुं जियाबो गैयानो होनजायो आंनाव गांसे फुराना बेबो गोजाम जाबायमोन ना र' एसे उनाव माबा मोनसे जागोन दे आरो मा जायो आरो नै रानि हाथरखि मादै मोजां जाबाय जोंहाबा दिनै बोराय बुरै सानैल'खामोन नोंबो फैबायबालाय आरो बै फारसेथिंजाय न'आव भाराथिया दोनदों सासे गथ' स्टुडेन्ट ओरैनो कलेज फरायनाय दहाय नुनाय सेंग्राया नामा मादै औ बे गथ'आनो माथो खालामनो जोंना आरो एसे कलेज खाथि जाहैबायना बेखायनो जे रुम नागिरफैयो बेखायनो दोनबाय दे जोंहा न'आवबो सानैल'खामोन नालाय मोजाङानो जादों दे मादै ओरैनो थास्लायस्लायनो बेनोथ' आदै दे बिदिबालाय जिफोरखौबो मोजाङै खनस्रांनानै दोनदो आदै दे जागोन मादै औ आरो गावनि न' बायदिनो सान हामाथो बेबोथ' नोंनि न'आनो जाबायना दाथ' जोंनाव फैबाय नालाय जानानै थांनाय जाथायफोरखौथ' माथो होनबावनो बेनो खाफालनि लिरनाय बायदियानो होनजाबाय उफाय गैया रानि मानसिनि जिउ बिदिनोसै दानो दं दानो गैयाना दे थाथ' होमबालाय आं ओंखाम ओंख्रिनि जगार खालामहैनि मादै माबाफोर खामानि दङब्ला आंबो मावनो हागोन ना हामाथो दासो फैनायालाय अबाव रेस्ट लाथ'दो रानि उनफोराव मावबाय थाबानो जाबाय दालाय मावबायानो थाखानांसिगोन दा उफाय गैला आंहाबो रेस्ट मोनसिगोन दोननो बाब्लाबो बिलाइ हरबानो जाबाय आरो हिनजावनि फिसालाय माथोसै थाथो दे जोंनावनो दे आदै होमबालाय आं खामानि मावहैनो एसे आंनि आइ थाबोलाबो आंखौ बेबायदिनो अनगौमोन खोमादां मादैयासै मोजां जोंहा एकदम आंनि आइ बायदिनो अनोना आंथ' आंनि आइनि अननायखौबो एसेबां मानि मोनबावाखैसो अब्लाबो मादैखौनो आइ बायदि मोनो आङो आयु सनाबाना आंनि बिहामजो जागोना हाबाब गुफुर गावदां मोजांथार माथो आयै मोजां ना समायदोंना सानैखौबो हाबाब आफा सना समायनायाथ' समायदो र' बिहामजोआसो माथो खुगाफोरानो बिदि गिलिर रायलायनो नागिरथारासै रायलायगोन रायै दाथ' गोदान ना बेखायनो लाजियाखै बे एसे नोंहामजोआ दे मा खौरां होनोङो बुरै मा सानदों नोंसोरलाय आंखौ आं नोंनि बिहामजो जागोन आयु हामाथो रायलायबाबो खेमसि बायदिसो मानसियानो
बुजानो लुगैयाखैथ' मानसिया हले दसे हगारनायावनो बोरैबा थांफ्रांनो हागौ खानानै दोनफिननांगोन बेनिफ्राय नोंसोरलाय सानबेसे लाखिनो हानो थांखागोन माने थांखागोन आंथ' आरोथ' नोंसोरखौ जेल जाहोजोबगोन आङो ओइ हिन्जाव नों जोंखौ जेल जाहोनो हा ओइ आफासना दिनै ओंखाम होआ बेनो अब्लासो मोनथिगोन र' गाबोन गावनो गाव मोजां जाफिनगोन बियो मानोथो बिदि दाय खालामनानै लायोब्रा नोंलाय बेबि हो आं नोंखौ खस्थ' होनो बायो नङाना नोंबो जोंनि खोथाखौ जेखौ बुङो बेखौ मानिब्रा दाथ' उफाय गैला नोंथ' आंनि बिहामजो जाखाथारनांसिगोन थैब्लाबो जाया आङो बिहामजो नोंनाव बेसे दम दङ गासिबो उरिजोबगोन हिन्जाव आंनि फिसालाया नोंखौ फसायनानै लाबोबाय मालाय नों आंनि बिहामजोआनो जाखागोन आंलाय हाबा खालामखासिगोन ना आयै नो टेनसन नोंनि हिन्जाव जागोन आङो नोंजों हाबा खालामनो बिराद फुरिबेना सोरबा गोसोथोनाय दंबावहाय आबा बेखायनोथ' बिदि बुंगासिनो बियो खुगाया खेमसि बायदि जाथारदों फुराव बन्द' खालामना दोनथ'नांसिगोन बिनिखौ नोंसोर आंखौ जेखि खालामा माने हाबाथ' जाखाथार आं नोंसाला एक गुन्दाजों हाबा बिदिसो होनबावदों गंबेसे होथारदोंहाय आबा बिदिसो होनबावदों आंखौ र' गनलायनि आं बेयाव दालाय बहाबा मोजां बुंनायाव मानियाखैथ' र' मोनसिगोन नों साजायबाय सम दङ मोजाङै मोजां बुंनायाव आंनि फिसालाजों मोजां हाबा खालामखादो मा बेफोरो आंखौ जबरदस्ति लाबोनाय बेफोरबायदि आंखौ हाबा होनो नागिरदो दाख्लै बाथ्रा बुंनायखौ बुजियाखै खोमादां बियो माने आंजों बेबायदि जबरदस्ति खालामनो हाया आं हाबा जाथारले बेहाय बिसोर मानसिफ्रा थिग नङा मोजां नङा नाथाय आं बेनिफ्राय थांगोन बोरै आयै आफा आं बेयाव थानो मोजां मोनथारासै नाथाय आं खारनोबो बोरै बिसोरथ' आंखौ दसेनो खानानै दोनफिनो मा खालामबावनो आं माबोरै खारनो फनखौबोथ' मोनानो आङो रुम मोनसेयाव दोनबाय थायो आंखौ माबेनिफ्राय ओंखारनो मोनो ना जेबो बाहेरानि बुस्थुखौ नुहुरो आं माबोरै न'आव खिन्थाहरबावगोन आङो नों दिनै फैबाय मोजां नांबायलै ओमफ्राय गावहाथ' जोंनाव थाङा नामा थांगोनब्रा मालाबा ओमफ्राय दिनै थालांदोब्रा आंनि रुमावनो दिनै मा जायोथाय दायो र' नायनांगोनसो आरे भाइ दायो बेदर लायनानै जाहोनोसैब्रा आङो ओइ फाग्ला ओंखामफोराबो बेदर नङाबानो खहाबलालै बेदर ना गैयाबा बांद्राय जानोसो नाङा दा नों दहाय फुङाव फैबानो जायोमोन ना दाथ' नै हाथायाबो बन्द' जाबायना ओइ ओरैनोसो फैनायानो आङो नोंबो लिंहरबाय थायोना दिनै फैखाबायब्रा दे मोजाङानो जादों मैथा बाथोनसो बानायनोसैलै आं फाग्ला जायोलै जेरैबो दादायाबो दाबो फैयासै माथो आरे अबेयावबा थांनो नागिरदों हा जेरावबो थाङा नैबे बारियावसो थांनो नागिरदों आङो माबा सामब्राम बिलाइ एसे लायनोमोन आङो आयंआलाय गैया नामालै दिनै माथो सिरि गामियाव थांदों माबा मिथिं दङ नामानो अ दे ओमफ्राय आलासि फैदों नामा लोगो फैदोंलै नै दे होमबा नों बेहाय हाब मा जाखोलै आसोल आं सामब्राम बिलाइ खानो रोङो ओइ बेवहाय न' मालिकनि आलासि जाहैनोलै ओमफ्राय बेवहाय मैयासो फैदों अ नंगौना बा बेवहायबो लोगो मोनफैलायबाय ओमफ्राय मा नों सिनायखायोमोन ना माथो अ नङालै बिदि जेबो नङालै अ दे होमबालाय अबाव आंलाय सानदोंमोन जे मोजां एनिभार्सारिखौ एबार जोंहा खालामगोन होननानै बरसा नाथायथ' बादे आरो दायो जेबो खालामला आङो अबावलाय एनिभार्सारि खालामबावनो ओरैबो जाया मा जाखो दिनै हाबाब बरसाया रागा जोंबाय बे हालदाबाव आरो मानि लिसाया बेलाय मानो बिदि खालामनाय मानो खालामनाय नोंलाय बिदि दा थाङै थुङै गासिबो दाया आंनाव ज' जासिगोन मा खालामबावनो जाखो आङो खर'फ्रानो माथाफोरासो टेनसन मोनजोबलाय लांबाय आंनिया नारै जायो बेबा सोर हौवाजों थांखो सोर सेंग्राजों थांखो आइ माबायदि सेंग्राजों थांखो नोंबा मोजांना गाज्रि बहाबा लांखो मा जायगायावबो थांखो नोंसोरो हाबाब नों जुदि माबाफोर जायोबा मा जागोन आइ मा जानांगौ जाखो माबा मोनसे जायोब्ला दाथ' ना नुहुरस'यो ना खोनास'यो हाबाब बबे जायगायाव थांखो इमि औ जुरि दा मा खालामबावनो दिनै जुरि ओमफ्रायथ' बे गोसो थोनाय सेंग्रायाथ' सोर बेलाय आं दानो बेफोरबायदि जाजानो बाथ'हादोंमोन जुरि दाथ' जाथायाबो जाबायानो नानियाबो माब्रैथो बिदि थांखोफालाय सोर सेंग्राजों फालाय दाथ' आरो उनावबाबो जेखियानो जाया मानो गोरोन्थियाथ' आरो नै गावनावनो नांगोन दा नानिनाव आरोबा बदनामाथ' जाखासिगोन मा खालामबावनो दिनै जुरि मा खालामबावनो
औ हिन्जावनि फिसा ओरैनो एसे एसेयावनो दाय जाखायोना दाथ' मा होनबावनो आरो दाथ' पुलिसनावबो थांनो बोरै गावनो बिदि लिरना हरखाथारबाय आंखौ दा नागिर आं खुसियैनो दङ आंनि मोजां मोननायजों होननानैसो बुंबावबाय बेनोथ' जाबाय बाथ्राया बिमा बिफानि अननायखौनो बुजियासै आरो जोंहा नानिया एसेबां अनोमोन जों माथो आहा जियानो जा मोजां मोननाय थाबाबो उनाव जोंजों न'खराव मोजाङै रायलायबानो जायोमोन ना ने माबा मोनसे बेबस्था जागौमोन ना मानोथो बिदि थांग्रोलाबायनांगौ जाखो बेलाय दे एमि सिन्था खालामनाङा जों नानिखौ नागिरगोन दाबो जेबो नङा पुलिसनाव थाङाबाबो जों नागिरगोन र' बोरैलाय बेबायदि बिमा गैया बिफा गैया हाबा होनोसै नाङा गाव मोजां मोनबाबो गोसो थोबाबो उनाव गाव थांथारनोबाबो जों रायलाय होनलाय हरगोन ना नांगौबा बेफोरबायदि जायजों बेजों थांलाबायनानै बे हौवायाबो माबायदि मोजां ना गाज्रि साना हुसिया थांबाय उनाव माबाफोर जायोबोला दाया सोरनि जागोन बेबायदि गोरोन्थिखौ आंबो गोदो खालामदोंमोन दा जेरै जों खारनायाव नाथाय आं बेबायदि जाजानो लुगैयाखै दायो आंनि फिसाखौबो माथो खालामनो बेफोरबायदि समाव बिदियालाय जाफ्लांखायो जानायालाय नाथाय अब्लाबो र' टेनसनानो जोबालै एमि माथो होनबावनो लाइफआनो बिदिबा दसेनो मा जायोना राइट दा जोंनाथ' नायना माथो खुसि दङसै जेब्लायबो दावराव दावसि बुजिनो नाजाया जोंहा मेहेराबो थाथ' होमबालाय जेरै बयनिबो लाइफआवनो प्रब्लेम्स होननायानो खारा खोमा दिनै माबा नङा माबा जानानै सोमजिखाथारो अबसे प्रब्लेम्स गैयाबाबो लाइफआनो बोरैबा बरिंसो जालायलांगौमोन माथो बिदिबो सानलायलाङो आंना मोनसे दरजाखौ बन्द' खालामदोंबालाय मोनसे खिरखियाथ' खुलिखागोनानो र' जोंहा नानियाबो माबा मोनसे बेबस्था जागोन बे